लोगोफोर बर' हारिमु इउटुब चेनेल नोंथांमोनखौ बरायबाय बयखौबो दिनै जोङो लायनो थांगोन बया माइक्र'फन टंला सारि आलियाव आंनिया गैयामोन नाथाय बया माइकआव आरो बेनि प्राइसखौबो नोंथांमोननो दिन्थिगोन नायबानो जाबाय भिडिअखौ जोङो दायो थांगासिनो लामायाबो बेसे अख्रा उख्रि थेवबो उपाय गैया सान्दुं गोसाबाबो बया माइक्र'फनखौ लायनानै टेक्स खालामनानै नांसिगोन आरो बोरै जायो अभी हमने मास्क नहीं लगाया ना पड़ेगा ये या तो पुलिस पकड़ लेगा या 500 देगा लिया हम मास्क लगा लिया है मास्क किनारे आप में नहीं अभी हमने मास्क लगा लिया अच्छे से अभी हमें जा रहा हूँ टाउन में एक मिल गया नहीं जों दायो मोनफैबाय मोनसिगोन माल होनायखौ मोनबाय जों दायो लायनांसै मालखौ जों नै हाबबाय फ्लिपकार्ट माल लायनो हमने ले लिया बोया माइक्रोफोन को घर जाके हम उसे ओपन करके देखेंगे यहाँ में क्या क्या है कैसे है मेरा बोया माइक्रोफोन जोङो दायो अर्डार होनाय माइक्रोफोनखौ लाना फैबाय जों दा न'आव थांनानै बिसिना नायसिगोन भिडिअखौ नायबानो जाबाय जोबजासिम स्क्रिप्ट खालामालासिनो लोगो नोंथांमोन दिनै ओरैबायदि मोनसे आंनि गोरोन्थि जादों माने आं फ्लिपकार्टआव मोनसे बया माइक्र'फन अर्डार होदोंमोन 149 नि माने ओमफ्राय बेयाव माने आंनि फ्लिपकार्टजों माने अर्डार जायाखैमोन बेलेगनि फ्लिपकार्टजों लोगोनिजों अर्डार होदोंमोन बेयाव माने इयो फ्लिपकार्टआव जा मुं होदो बेयो न'नि थानाय मुंदो बेलेग ओमफ्राय आं बेखौनो साननानै थांबाय उनावसो बेलेगनि फ्लिपकार्ट अर्डार होनायखौनो आं बिसिफ्लांदोंमोन बेवहाय आंहा गोरोन्थि जादोंमोन जाहाथे नोंथांमोना बिदि गोरोन्थि खालामा मोजां सोंलायनानै थांनानै जुदि अर्डार खालामनानै आइडिफोरखौ नायलायनानै बिसि सायावनो लाबानो जाबाय नङाबा फिदिंना होनायनि मोनफिना नाथाय आंनिया लाफिनबाय आं मोनफिनबाय आंनि अर्डार होनायखौ उनाव सोंला सोंसि खालामनानै जाहाथे नोंथांमोना आरो उनावहाय अर्डार होयोब्ला नायनानै लाबानो जाबाय आइडिफोरखौ मोजाङै जाहाथे उनाव नोंथांमोना गोरोन्थि खालामा बेखौनो आं नोंथांमोननो इनफरमेसन होबाय थ' नायनोसै दानिया बिसिनानै बोरै जोंनि बया माइक्र'फना आरो टेक्स खालामना नायगोन मोजां ना गाज्रि आरो नोंथांमोना फ्लिपकार्टआव अर्डार हो बेसेन खमाव मोनो जाहाथे सांग्राङै जाबानो जाबाय आरो ना जानला मानला अर्डार होनाङा बाहाय सानै हयै होबानो जाबाय नोंथांमोना खम बेसेनाव बायनो नागिरदों आरो मोजाङै होमब्लानिया नोंथांमोना फ्लिपकार्टआव अर्डार होनो हायो बेयाव खम बेसेनाव मोननाय जायो खायसे प्राइसफोरखौ नोंथांमोना आंनि डिसक्रिपसनाव थांनानै लिंकआव फ्लिपकार्टआ जुदि नोंथांनि मबाइलाव गैयाब्ला इनस्टल खालामना लानांगोन आरो लोगोसे आंनि इन्स्टाग्रामखौबो डिसक्रिपसनाव होनाय जादों आंखौ फल' खालामनो थाखाय इन्स्टाग्रामा मुङा जाबाय Mr.Kabinvlog बर' बेयाव थांनानै आंखौ मोनगोन इन्स्टाग्रामाव फल' खालामबानो जाबाय थायो बोरै थायो पेकिं खालामनाय नायनोसै जोङो बिसिबाय एसे बिसिनो गोनां थादोङो वाव पेकिं दंबावो आरो वाव ओइनै नाय तामान पेकिं दोङो वाव बहुत पेकिं दोङो प्लास्टिक बहुत गोरा दे बेयो गोराथार मान पेकिं थायो नालाय दिनैसो फार्स्ट टाइम ना गोरालै आया गथ्रा माथो मोन गोरालाय नायनोसै बे सिङाव मा दङ माय
दंमारोथ' माइक्र'फनानो नङा आरो बेलेगसो फायदो आं न सानदोंमोन वाव आंनि 149 नि माइक्र' बाय लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै भिडिअखौ जुदि नायनानै मोजां नाङोब्ला लाइक आरो शेयार कमेन्ट खालामनो आरो लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनो दाबावहरखा थेंक्स फर वाचिं बाय जै बर' हारिनि जै